APB दोलोनि जि मोनसे मेल जानानै थांबाय आरो मा थांखि आरो मा हाबाफारि जानानै थांबाय दिनै अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्डनि नैबेयावहाय जोंहा काजलगांव डिस्ट्रिक्ट कमिटिखौ जोङो दाफुंनानै लानो हाबाय मोजां गोख्रों सोद्रोमाफोर जों मोनदों आरो दैदेनगिरिफोर मोनदों जों आसा खालामो बेनि गेजेरजों जोङो दिनै चिरां डिस्ट्रिक्टआवहाय खामानिखौ मोजाङै मावफुंलांनो हासिगोन आচ্ছা रायजो राजाफोरनि गोसोआव दासिमबो सोंथि सिखाङो APB दोलोआ मोनसे नेशनेल दोलोनि मोनसे थुनज्लायनायाव सोमजिदों होननानै बे जानोनो हाया मा पलिटिकेल पार्टी दानो सोरबा सोरखौबा थुनज्लायनांगौनिथ' खोथा गैया अलरेडि सोरनिबा फाव फान्दायनायाव दिनै जोंनि जि थै जिउ होनानै मोननाय BTC बेयावहाय अलरेडि नेशनेल पार्टीया हाबखांखाबाय बेनि थाखाय दायनिगिरिया सोरबासो अलरेडि हाबनाया दा जों बेखौ बोरै गाबथाबायनो हागोन नामा जोंहा बायदिसिना जोंनि 6 शेड्यूलनि जि पावार फांसन्स गोहोफ्रा कार्टेल जालांबाय थागोन बेफोरखौ जों हमथानो हागोन नामा जोंनि जौगाबोनाय बा सिखांबोनाय जा लाइमोनफोर यां जेनेरेशनफोर बिसोरनि इयुनखौ जोङो मोजाङै दिदोम मोनसे मोजां राजखान्थियारि आबहावानि सिङाव लाखिनो हागोन नामा दिदोम सान्थि लाबोनो हागोन नामा बेफोरखौ साननानैसो जोङो बे APBखौ दानाय जादों रावनिबो थुनज्लायनायाव बे बुंनांगौखाय सोरबाया बुंदों बाट बे जानोनो हाया BTC बिसायख'थिया खुंजानाय गेजेराव बारा गोबाव गैलिया नोंथांमोना रायजो राजानि गेजेराव मा इसु बा थांखिखौ लानानै जों जि थांखिखौ लानानै दादों बे थांखिखौ लानानैनो जोङो हाबगोन गिबियावथ' जोंनो बे BTC हालामावहाय गासैबो मोनसे बिकल्प बा गुबुन राहा मोनसे नागिरनानै दङमोन अल्टारनेटिभ मोनसे बेखौ जोङो थोंजोङै होदों दिनै इनफेक्ट जायफ्रा थाखानाय हान्जाफोरखौ आंगायदोंमोन बिसोरो हरै जाया सोरबाया नेशनेल पार्टीफ्रावनो हाबनानैब्लाबो थागोन बेबायदि साननायफोरखौ दिनै जों होबथानो हादों जे गोबां रायजो राजाया जोंजों फैदों बेबादिनो जों सानो जे जोङो जोंनि बे BTC हालामावहाय मानसिया साननाय बादि सोरबा भट बोखावनो जोंखौ लोरबां खालामनो नङा नाथाय जोङो BTCखौ गोख्रों खालामनोसो जोङो बिबान लानो आरो बाहागो लानो थाखाय APBखौ जोनोम होदों BTC बा बिटिआरआव मोननै गोख्रों राजखान्थि हान्जा दं रिजनेल पार्टी थारैनो बिथांमोना फेलार जादों होनना बुङो रायजो राजाफोरखौ दा जों रावखौबो दाय होनानै APBखौ दायाखै सोरखौबा सुथुर साननानैबो जोङो APBखौ जोनोम होआखै नाथाय जों नुहुरदों जे जोंनि यां जेनेरेशन एबा लाइमोनफोरनि इयुना मोजां नङा BTCआवहाय जों BTCखौ ओरैनो मोनाखैमोन थै जिउ होनानै मोननाय सोरबाया दासिम जेलाव दङ बेवहाय जेलाव थानायफोरखौ मान होनानै मुंख्लं जानायफोरखौ मान होनानै जायफ्रा जिनाहारि खालामजादों बिसोरखौ मान होनानै जायफ्रा बुख्रुब खालामजाबाय इनाय अनागारै पुलिस आर्मी CRPF फोरजों इनाय अनागारै बाहायजाबाय बिसोर गासैखौबो मान होनानै आरो जोंनि थाखानाय जों बांद्राय मोनासैबाबो जि मोनदों बे थाखानायखौ जोङो होबथानो थाखायसो जोनोम होदों आरो गुबुन जा हान्जा दंखायो बिसोर गावनि खामानि मावलांगोन जों जोंनि खामानि मावलांगोन मेडाम मोनसे सोंथि परबतजरायाव टानेल पावार प्रजेक्ट एपिडिसिनि मुङाव रायजो राजाफोरनि हाखौ सेखर होननानै दायो ससियेल मिडियाआव नोंथांमोना नुदों जानो हागौ मेडाम नोंथांमोननि दोलोनिफ्राय दासिम फंसेबो बाथ्रा बुंनायखौ नुवाखै मा बुङो नङा बे नोंथाङासो नुवाखै खोमा जों अलरेडि APBनिफ्राय जायगायाव थांनानै रायजो राजाखौ लोगो हमहैबाय जोंनि APB हान्जानि स्थितिखौ जोङो क्लियारलि जोङो बुंबाय लोगोसे जोङो हयथ' गुबुन हान्जाया दासिम होआखै खिन्थु APB पार्टीया गांसे गोसोखां बिलाइ मेम'रेन्डाम जोङो CEM प्रमद बर' बिथांनोबो जोङो अफिसाव गथायदों आरो आं गावनो पार्सनेलि प्रमद बिथांनो आङो सफ्ट कपिबो हरदों बेवहाय जों थांदोंबो जोंनि स्थितिखौ जोङो क्लियार खालामदों आरो जोङो मेम'रेन्डामबो होदों बेखौ जाहाथे नायफिनो दिनै जिल्लानि जे बिबानगिरि बिथांमोनखौ दाखोनानै लाबाय बिथांमोनखौ माबायदि मावलांनो बिथोन होनो सानो आं बेखौनो खावलायगोन बिथांमोनखौ जे जों जिहेतु गादिनि पावारनि थाखाय नङा थाखा फैसानि थाखाय नङा जोङो थाखा फैसा आरो नंखायनि सायाव थागोन आरो जों मोनसे गिदिर बिबानसो लानो फैदों जोंनि बे राजखान्थिया मोनसे सोमावसारनायसो जागोन जे खौसेनि थाखाय राजखान्थियारि सोमावसारनाय मोनथायनि थाखाय राजखान्थियारि सोमावसारनाय आरो जौगाथायनि थाखाय राजखान्थियारि सोमावसारनाय आरो लोगोसे दिदोम सान्थिनि थाखाय राजखान्थियारि सोमावसारनाय बेवहाय बे गिदिर बिबानखौ लानानै जोंनि दिनै दाफुंजानाय डिस्ट्रिक्ट आफादाव काजलगांव डिस्ट्रिक्ट आफादाव थानाय बयबो दैदेनगिरि आरो बाहागो मोननायफ्रा सिरियासलि खामानि मावगोन होननानै आं मिजिं खालामो मोनसे खोथाखौ मिथिनो लुबैदों मेडाम APB दोलोआ 40टा समस्थिनि गासिबो जायगायावनो बिजाथि फसंगोन गासिबो जायगायाव देरहाजोबनो हाब्लाबो बबे
ओनसोल बा समस्तिखौ नोंथांमोना देरहागोन होनना आसा खालामो? ना जों दासिम माबेयाव गेलेगोन बेखौहाय जोङो थांखिखौनो लाथ'वाखै। जों दा बे दाननि जुन दाननि 30 अक्ट'सिम जोंहा मोनसेल' सिंगोल हाबाफारि बे जाबाय कमिटिफोर दानाय डिस्ट्रिक्ट कमिटि ब्लक कमिटि आरो प्राइमारि कमिटि आरो बुथ कमिटि बेवहाय बे दाखांजोबनानै जुलाइआवसो जोङो जा इलेक्शन एबा बिसायख'थि फैगासिनो दङ बेनि थाखाय सावरायगोन आरो जों दासिम मोन 40 सीटाव गेलेगोन ना मोन 20आव गेलेगोन बेखौबो थांखि लागोन गासैबो इलेक्शन रिलेटेड बाथ्राफोरखौ जोङो जुलाइनिफ्रायसो सावरायगोन। रायजो राजाफोरा दासिमाव माबोरै समर्थन खोब मोजां समर्थन होदों जों जेसेबां सानदों बेनिफ्राय गोबां प्राय दा सानफ्रोमबो गासैबो डिस्ट्रिक्टनिफ्राय खालि जोंनिथिं मानो जयनिं लाफैयाखै मायाखै बेखौल' बुंहरबाय थादों खिन्थु जोङो दा पाब्लिक जयनिंखौ जों लाथ'वाखै जों गुबुन गुबुन हान्जानिफ्राय दिनै साब्रै फैदों जइन होदों बिबान लादों जइन होदों बिबान लादों बे टेक्टिक्सआवसो जोङो खामानिखौ मावलांबाय थादों जोङो बेफोरखौ फोसावाखैबो जों एसे ल' प्रफाइल मेनटेन खालामनानै दङ खारन जोंहा कमिटिफ्रा जाजोबाखै आरो जोङो बेनिखाय गोदान हिसाबै कमिटिफोरखौ कमप्लिट खालामना लानानैसो जोङो पाब्लिकनि गेजेराव अपेनलि थांगोन आरो अपेन जयनिंखौ मावगोन बेवहाय आं रायजो राजाखौ खावलायो जाय जोंखौ मदद होनो गोसो जेराव जेराव दासिम हांखुर जानानै नेनानै दङ आरो साननैसो नेबाव जों जेरावबो थांगोन आरो जों बयखौबो जयनिं खालामहोगोन जोंनियाव जोङो नाजावगोन। थेंक इउ।